दिनै फाइन फोनाङा जासे जोङो दिनै बेहाय फैदों हिसाबै जों बेहाय फाइन फोनांनाया जोंनि थांखि नङा। जोंनि थांखिया जाहैबाय नैबेफोरबायदि जाब्रबथायनिफ्राय बारग'नो जिखिनि सांग्रांथि जानांगौ बे सांग्रांथिखौ आरोबाव रिसार्च खालामनो थाखाय जों नाजागासिनो दं। जोङो फाइन फोनाङा खिन्थु जों थैनायखौबो जों लुबैया। दा बिनि थाखाय जोङो नैबे माखासे खामानिखौ मावनांगौ। गिबि बाथ्राया जाहैबाय बांद्राय स्पिडआव गारि दासालाय। उननि बाथ्राया जाहैबाय सानैनि बारा दागाखो मटर साइकेलाव आरो सानैबो हेलमेट गान। बिनि उनाव जाहैबाय बाइक स्टान्ट जुदि सोरबा जुदि खालामोब्ला बेखौ जोङो फाइन फोनाङाब्लाबो जोङो बेखौ माने जों बेखौ लेंलांगोन आरो जों थानायाव गथायगोन। बे जायफोर एकदम बायला जिला जेबो गारिनि मुस्रियानो गैया अथ'स' सालायगासिनो दं बेफोरबादि गारिखौबो जोङो फाइन फोनाङा जोङो बे थिगैनो दं खिन्थु बेखौबो जोङो थानासिम बोनानै लांगोन आरो जों थानायाव सोमजानानै होगोन। गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासि हरग्रोनाय थाबाय। नै दिनै जोङो नैबे गसाइगावनि मालागुरि नैबे ओनसोलाव नैबे लामायाव जोङो मोनसे चेकिं काम एवारनेस प्रग्राम जों आखायाव लादों जोंनि हान्थामेला बिफाननिफ्राय। बेहाय जोङो गारि सालायगिरि बिथांमोनखौ स्पेसियेलि मटर साइकेल सालायग्रा बिथांमोनखौ जों टारगेट खालामदों। मानो होनबा बे जायगायाव बिराद एक्सिडेन्ट जायो होननानै जों खोनादों। दा बेहाय माने एक्सिडेन्ट जानायनि गाहाय जाहोना मा बेखौ जों बयबो मिथिगौ। दा बेहाय गाहाय जाहोन बुंनो थाङोब्ला जों अभार स्पिडखौनो बुंनांगोन जे अभार स्पिड सालायनायनि थाखायनो बे गासिबो जाथायफ्रा जाब्रबथाया जागासिनो दङ। दा गिबियावनो आङो बयखौबो खावलायगोन जे बे जाब्रबथायनिफ्राय गनो थाखाय जोङो बे अभार स्पिड जिथु गोबां स्पिडआव गारि सालायनाय बेखौ जों गारनांगौ। बेनि उनाव मोनसे गोनां खोथाया जाहैबाय जोङो गारि गंसेयावनो सानै साथाम माने गभर्नमेन्टआ होनदों नालाय साखा खबनै साखा खबथाम गारिखौ फाइन फोनांनाङा। दा बेखौ नायनानै जोंनि मानसिफ्रा मा खालामदों साखा खबनै गारियावनो सानै साथाम सानैनि जायगायाव साथाम जाबो साथामनि जायगायाव साब्रै जाबो बेबायदि गारि सालायनाय जों नुयो। दा बेनि जाउनाव गारिखौ कन्ट्रल खालामनो हाया आरो बै जाब्रबथाया जानानै फैयो। दा बेहाय आरो बेजों लोगोसे मा दङ गोबां स्पिडआव गारि सालायनाय माने एकदम स्टान्ट खालामनाय। दा बेफोरखौ गभर्नमेन्टआ माने साखा खबनै गारिखौ साखा खबथाम गारिखौ फाइन फोनांनाङा होननायखाय माने बिथांमोना खोब माने बेखौ जों फाइन नांखाला साननानै माने ओरैबायदि सालायो जाउनाव बिसोरो जाब्रबथाय जायो। दा बे गभर्नमेन्टआ बिदि होनाखै जों आरो बेहाय दिनै फाइन फोनाङा जासे जोङो दिनै बेहाय फैदों हिसाबै जों बेहाय फाइन फोनांनाया जोंनि थांखि नङा। जोंनि थांखिया जाहैबाय नैबेफोरबायदि जाब्रबथायनिफ्राय बारग'नो जिखिनि सांग्रांथि जानांगौ बे सांग्रांथिखौ आरोबाव रिसार्च खालामनो थाखाय जों नाजागासिनो दं। जोङो फाइन फोनाङा खिन्थु जों थैनायखौबो जों लुबैया। दा बिनि थाखाय जोङो नैबे माखासे खामानिखौ मावनांगौ। गिबि बाथ्राया जाहैबाय बांद्राय स्पिडआव गारि दासालाय। उननि बाथ्राया जाहैबाय सानैनि बारा दागाखो मटर साइकेलाव आरो सानैबो हेलमेट गान। बिनि उनाव जाहैबाय बाइक स्टान्ट जुदि सोरबा जुदि खालामोब्ला बेखौ जोङो फाइन फोनाङाब्लाबो जोङो बेखौ माने जों बेखौ लेंलांगोन आरो जों थानायाव गथायगोन। बे जायफोर एकदम बायला जिला जेबो गारिनि मुस्रियानो गैया अथ'स' सालायगासिनो दं बेफोरबादि गारिखौबो जोङो फाइन फोनाङा जोङो बे थिगैनो दं खिन्थु बेखौबो जोङो थानासिम बोनानै लांगोन आरो जों थानायाव सोमजानानै होगोन। आङो सांग्रांथिखौ जाजानो लुबैदों बिसेस करिया नैबे मालागुरि नैबे ओनसोलाव जे नोंथांमोना गावनि रैखाथिखौ थिग खालामनायजों लोगोसे जायफोर खोनादों दिनैनि जोंनि नैबे जोंनि हाबाफारिखौ जायफोर नुदों बिथांमोनहा माने गावनि न'खरनि गावनि लोगो दिगि जेसेबां दं बिथांमोनखौबो माने नैबे सांग्रांथिखौ लाबोथों बेनो जोंनि गोसो सिंनिफ्राय हांख्रायहरनाय। गोजोन्थों। क'क्राझार सेरफांगुरि बाजार श'रुमा बैसागुनि धामाका अफार लोगोसे लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं।
क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा 10 एप्रिलनिफ्राय 14 एप्रिलसिम बैसागुनि धामाका अफार आरो लन काम एक्सचेन्ज मेलनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमाव खुंफुंजानाय बैसागु धामाका अफार एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 9-15% लन, फ्री हेलमेट, 10 लिटार पेट्रल फ्री, एवरी पार्चेस, गुबुन गुबुन मडेलनि बाइकफोरखौ नायनानै 2000 निफ्राय 3000 रां कास्टमार अफार होनाय जागोन। आरो 500 रां होग्रोनानैबो गोसो बायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे अल भेहिकल्स एक्सचेन्ज एभेलेबलबो होनाय जागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 एबा 9101598021 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।